Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिनो फिनसे बरायनाय जाफिनबावबाय लोगोफोर लोगोफोर दिनै आं आंनि बेरायनायजों लोगोसे हाबानि फारसेबो शेयार खालामगोन आरोना लोगोफोर सोरनि हाबा आरो माबायदि इन्टारेस्ट जादों बे हाबायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दा दङ रौता गेटआव आरोना लोगोफोर पुरा दिनै आं साइकेलजोंनो राइड खालामनानै बेरायनो फैदों आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबाय जाबाय आरोना लोगोफोर आरो बेजों लोगोसे आङो जिडेक्स मानि न'खौबो नोंथांमोननो शेयार खालामलांगोन माखिनियाव आरो मा जायगायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबसनफैदोंबा अननानै चेनेलखौ लाइक साबसक्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा चलो लोगोफोर नायलांबाय थादोनि ना मा बुङो लोगोफोर नै नाजारा माबायदि नुदों लकेसनखौ नोंथांमोना एसे शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर जिथुनाखि जोंनियाव एकदम दालां गोलावाव दैया सिउ सिउ जेब्ला दैज्लां जायो अब्ला सिउ सिउ बोहैना लोगोफोर नै बेनिफ्राय थाङो आरोना लोगोफोर बे अरुणाचलनि बे मोनसे दालांनिफ्रायनो आं नोंथांमोन एसे साइकेलखौ सलायनानै देखायनि नै लोगोफोर ओरैबायदि सलिड मोनो ना लोगोफोर बेबायदि साइकेलजों बेरायनाया आलादा मोजां माने बाइकफोरजों जोङो गासैबो जायगाखौ नुजोबा लोगोफोर दा बेयाव नै बेनो आरोना लोगोफोर साइकेलजों पुरा बेरायनो फैबाय दिनै पुरा भुटानखौ मानो होनब्ला भुटानथ' नङा बियो लोगोफोर थांबानो गारा भुटाना लोगोफोर ससे थांबानो मोनगोन बेखौ रौता गेट होनना बुङो आरोना लोगोफोर नै बे दैया जेब्ला दैज्लां जागोन ना लोगोफोर बेनि दैयानो जोंनियाव मोनहैयो आरोना लोगोफोर ओरैबायदि गोदोर जायो बे जेब्ला दैज्लां जागोन अब्ला आरोना लोगोफोर नै बैफोरबादि गामि दंजोबो लोगोफोर बे पार्कजों थांजोब्बाय हाजों थांबाय आरोना लोगोफोर बेथिं थांबा निजेरा नाम गामि मोनसे दङ बेसिम पुरा थांनाय साइकेल थांनाय आरोना लोगोफोर आं दिनै थांथ'ला मानोबा हारसिङै माने लोगो लाफानायबा थांगौमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबाव सोरबा फैयोबा आं खोन्थानि आरोना लोगोफोर जोंनिफ्राय डाइरेक्ट दोलस्रि गाट जानानै डाइरेक्ट फैबानो बे मोनसे लामाया मोनफैखायो आरोना लोगोफोर माजबा जाना फैबाबो बेखौ मोनफैयो आरोना लोगोफोर रौता गेट बेनो तिनालि बारलांगोन आरोना लोगोफोर तिनालि बारबानो मोनफैगोन आरोना लामाबारि बारनानै बे जायगाखौ मोनफैयो आरोना लोगोफोर बिदि थांबाथाय डाइरेक्ट मोनसे बैराखन्द आरो बैराखन्द मोनहैगोन मा होनो आरो भुटान डाइरेक्ट मोनहैखागोन आरोना लोगोफोर नैथिं थांबा माबा जायगाया बिथिं थांजायो आरोना लोगोफोर बिथिं थांबाथाय आङो बेलेग लकेसनथिं थांबाय थानोसै दायो बिदियाव नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर लकेसनखौ जोंहा बरियासे साइकेलाव बेरायनाय मोजां आलादा जायो लोगोफोरनिफ्राय ना मानो होनोब्ला गारिफोरबा जों मोनसेबो जायगाखौ नुबा जों माहाय नोंथांमोना जायगाखौ शेयार खालामलांबाय थानोसै नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर बे जाबाय रौता गेट ओमफ्राय बिनि जों बारनाय लोगो लोगोनो माबा मोनगोन आरोना लोगोफोर तिनालि लोगोफोर फैयै आङो माबादि मोनफैबाय आरोना लामाबारि पुरा देखायबोबाय थायोसै आङो नैबे सांखौ नुदों दा जिडेक्सआ जेब्ला ब्लग बनायो बिनि लावखौ लांनानै जाहैनाय मोनसे दंना भिडिअ नायबानो जाबाय लोगोफोर आं नोंथांमोना शेयार खालामलांगोन आं जिडेक्स मानि न'खौबो नोंथांमोना शेयार खालामलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जिडेक्स मानि न'आ बबेखिनियाव आं नोंथांमोननो देखायलांगोन आरोना लोगोफोर बेनो जाबाय लोगोफोर लामाबारि आरोना लोगोफोर लामाबारि बाजार मोनसे दायो लामाबारि बाजार होनना बुङोना बिसोरनि गामिया बेबायदि आरोना लोगोफोर जिडेक्स मोननि गामिखौनो हमजायो आरोना बियो लोगोफोर बिसोरनि न'आ ससे थांबानो मोनसिगोन जिडेक्स माहानि जिडेक्स इउटुबार बेखौ नुसिगोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दायो आं लोगोफोर दायो आं मोनसे लामाबारियाव आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम उखैबाय माबा मोनसे जाना लानोसै आरोना लोगोफोर पुरिफोर जाना लानोसै बेनो जाबाय लामाबारि बेयावनो बजारा बेयावनो जायो आरोना बिराद गिदिर बजारा माला जायोमोनलाय मादै बिनि बजारा गाबोनबो जागोन ना ओमफ्राय सुनिबार मोननै बाराव जायो आरोना बेयावनो जायो ओमफ्राय दायो बेयाव पुरि जाना थांसै आरोना ओंखाम उखैबाय जानानै डाइरेक्ट होलांखासै न'थिं बेयाव नायलांबाय थाबानो जाबाय पुरिखौनो जाना थांनायसै आरोना लोगोफोर जेबोथ' बेयाव मोना पुरिखौनो जानोसै आरोना जिडेक्स मानि न'आ मोनथारसिगोन आरोना लोगोफोर नैबे दखान थानायानो आरोना लोगोफोर बै मोनसे दंना नैबे दखान थानायानो जिडेक्स मानि न' आरोना लोगोफोर बेनो आरोना जिडेक्स मानि न'आ लोगोफोर नैबे बेनो आरोना जिडेक्स मानि न'आ लोगोफोर बे थाबोनाया जिडेक्स मानि न' बिसोरनि गामि आरोना लोगोफोर उनाव मोजां मानसिया दायो न'आव गैयानो आरोना सोंखांबाय आङो दखानाव सोंनायमोन ओमफ्राय दा मानसिया न'आव गैयानो आरोना लोगोफोर मानो होनबा जिडेक्सआ न'आव गैयानो आरोना खनसे क'क्राझार थांनायानो दा फैयाखै आरोना हिनजाव मानि न'आव थांदोंनो न'आ खनसे होनबा थांबाय थानोसै न' फारसे सिदा बिराद गोजान दंबावो लोगोफोर न'आ आंनिया लोगोफोर बेरायखांना फैनानै गामि खाथियावहाय हाबा जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो
लोगोफ्रा लिंनायखाय बे हाबायाव थांनानै एसे ब्लग लाबाय आरो ना लोगोफोर बेम पार्टिया ओरैबायदि इन्टारेस्टिं दामोना लोगोफोर बा ओरैबायदि गोसोखौ माने मावहोलायनो हायो माने आं एकदम बिसोरजों लोगोसे मोसाफानो गोसो जादोंमोन आरोना लोगोफोर मालाय गामियावबाथ' ओरैबायदि मोसाना फैगौमोन गामियावथ' ओरैबायदि मोसाखायो जों ओमफ्राय स' लोगोफोर एसे नायदो आरो ना बिसोरनि साजायनायखौ माबायदि साजायदो बेम पार्टिफ्रा बोरै दामदो एसे खोनासंदो आरो ना लोगोफोर जोंनि गामिनि गोजानो सासेखौ नांगौमोन सोर सासेखौ नांगौ बुं लागाव सिख्लाफोर लागाव बारल'यमोन नामा आजाया बोरै आजाया